Hey, आं हारसिंल' थायो रावबो थाया बेयाव। हा बिदिब्लाथ' रावबो थायाबा बुरसो थायोदां। होद बुट गैया मा बुट थालाबायनांगौ आंलाय बोरैथो थायो। आइदै थोद गिदिर मा जाखो आंहालाय सियारसो फुगारगासिनोमोन। बा जाम्बाथारलै आंबो बिदि जायो। बिराद मोजां सोलोंदों। औ होद ओइ ओइ कबिता ओइ होद बुन्दा दाउ बिनि सावलुन सेंग्रा जाखो बियो। न' लादो सरि ब्रादार जेबो नङा दे। मा स्टिलनि मानसि बेलाय थारुन मोखां खांनो। आङो बेसेबांबा गोबावनिफ्राय बे न'आव भारा दोनबाय भाराखौनो मोना आं। बिदिबा मानो दोननांगौ होखाथारनांगौ बिदिखौ होखारनांगौ होखारनांगौ। बेनो आंनि न'। आं दिनै थाला होनो फैदों। बोरो बे डिस्क' डेन्सार मोसाहैबाय थाग्राया औ ओंखारबो ओरै बे न' सिङाव मा खालामबाय थादों नोंलाय? ओइ बोरो मा खालामदों मोसाबाय ओंखारबो आब' सोरबा फैदों। र' आगै नों थाथ' दे आं नायना फैनि। माबादि थाखा लांगाब लांगाब खामायनानै बियो जाग्रा दिनै आंनि न' भाराखौनो होनो हाया बियो। फैनायसाय आयौ नायदो दाबो देरहाखै दासो मोसानानै फैयाखै नामा बियो। औ आदा नोंथ' हारसिङै फैनो हायोमोन ना मानो एथबां मानसिफोरा लाबलायनांगौ जाखो। आं नों बादि नङा बेयाव हारसिं फैनानै नोंजों न' सिङाव गेलेफैनांगौ नामा आङो। आदा बाथ्राखौ मोजाङै रायज्लाय। बा नोङो न' भारानि सोमोन्दै रायज्लायनो फैदों बेखौल' रायज्लाय गुबुन बाथ्रा दासोदेर। आयौ बास गोरा गोरालै बियो। नोङो दानो बे न'खौ माबार खालि खालामदो। भारा होनो हाया गारा नोंखौ जों एसे गोबाव दोनबाय थानो हाला। थांदो नों माबार। क्लाबाव मोसाग्रा सिख्लाखौ बे जायगायाव दोननो हाला। नोंखौ ओंखारनो होननानैनो गामिनि रायजो गासिबो मानसिफोरखौ लेंना लाबोदों। नों मानो बिदि खालामगासिनो दंफालाय? नै हान्था गेला थाला लाबोखाबाय। बेबादि मानसिखौ दोनबाय थायोब्ला जोंनि समाजा बेसेबां बदनाम जागोन। बुं नोंनि न' भाराया बेसेबां जाखो? खिन्थु हरनो हायाबा खिन्थु दोरोनांबाय दे। 8 सानजाब 25,000 सानलाय बेसेबां जायो? र' 20,000 पाक्का 20,000 हरनो हागोन। र' होनो हायाबा लादोलै आदा नोंजों समायथारगोन। औ समायथारगोनथ'। नै नोंनि फैसाया। माथो फैसासो फैसा बेबादि गारलाबायजानो बुस्थु नामा? सोदोलै आदा सोदो। हाबाब हरनो नालाय मोजाङै हरबानो जायोना। बेबादि गारहरलायनांगौ नामा? बिदिबा आं रागा जोङामोन ना नोंनि बेबादि। खुलुमबाय फैसा मोनबायलै। ओइ रथ' नोंसोर कबिताखौ नायनो फैमारदों नामा? एसे सिगाङावहाय आइयालाय माथो बुङा? आइया ओइ थाथ' नोंसोर मा कबिताखौ नायनो फैमारदोंना? आंखौ लबा होनो लबा। बे ओनसोलाव लबा होनबाथाय आंखौ गिख्लाबजोबखायो। नंगौ नामा लबा भाई? हगार सरि